थांफिनासै लोगोफोरखौ जा गिदिरखा बादाया स्टेज Thoro Alisa, thoro Alisa. Nah Alisa kali video. Ma Alisa bilang. Alisa sama saya, Alisa kali punya. Gali bisa. Station nasi kau thay nang kata. Mohela soba. Meथाइ रोजाबग्राफ्रा सिगाङाव गसंहै खाबाय दिनै सावथालफोरनि माबा कयर पार्टी नामा मोजां जाखादों रानि मण्डल मोजां खोनाखादों रानि मण्डल रबार पिको बोरै थांखो हा बोरै थांखो नै ओइ जिरायनानै थानाय जोंनि मानाव गेदेर आलासिफोरखौबो बे सानजौफुनि गाहाम हामलायनाय आरो जिसु नोंस्रासो बहाय थांजोबखो लोगोफोर मानसिलै नोंनि बिबिया हरनाय साबाथाय थांबाय फन हरदो बाल ओरै थांसै ओरै जों लामा गैया खबाय गेरजा